खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो बिएम सोदोब चेनेलखौ नायगिरि आरो मोजां मोनगिरि नोंथांमोन रायजो राजाफोर आंनि गारमाया एसे थरायबाय वी वान्ट जास्टिस होनाय जे रुंसारि जोंसार मोसाहारि आरो रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि सायावहाय जोङो जेब्ला न'खराव बेरायदोंमोन अब्ला बे समाव रायजो राजाजों वी वान्ट जास्टिस ओमफ्राय बिनि गेजेराव जै बड'लेण्डनि जै बर' हारिनि होनाय आंनि गारमाया थरायलायलायनाय जाबाय रायजो राजाफोर आं मोनसे बे बाथ्राखौ बुंनो सानदों फैला जे बरगयारी सारहा जे थांखि लादों मोनसे जे जाहा बिनानाव हेलेना मोसाहारि एबा रुंसारि जोंसार मोसाहारिनि अनसुलि बिसिनि फिसाजो एबा रुंसारि जोंसार मोसाहारिनि फिसाजो अनिसा मोसाहारिखौ फोरोंनायनि जे दायित्व लादों बिनि थाखाय गोसो गोरबोजों थेंक इउ सो माच आङो गोजोननाय जासिबाय फैला जे बरगयारी सारा 12 क्लाससिम बा 12 थाखोसिम बिथाङा मैया बुंदोंमोन 10 थाखोसिम बाद उनाव बिथाङा एक्सटेन्ड खालामनानै 12 थाखोसिम क्लास 12 सिम बुंफिननानै होबाय बिराद गोसो गोरबोआ गोजोननाय थाबाय स' थेंक इउ स' माच सार फैला जे बरगयारी सारनि थाखाय आं बे माने थांखि लानायखौ आं साबायखर बावहरो आरो लोगोसे गोजोननाय थायो जे बिथाङा जे अनिसा मोसाहारिनि जे फरायनाय लिरनायखौ बिथाङा जेब्ला फरायनाय सम जागोन अब्ला बे समाव लांनानै बिथाङा फोरोंगोनखौ जों मिजिंथिबाय आरो रायजो राजानि जानानै आं बेखौ बिएम सोदोब चेनेलनि जानानै मिजिंथिबाय आरोना बेजों लोगोसे बि भइस बिथाङा जा बि भइस फंबाया 6 लाखनिबो बारा साबस्क्राइबार दं ओमफ्राय लोगोसे खम बोसोरावनो बिथाङा गोबां साबस्क्राइबार लानो हाबाय आरो लोगोसे बिथाङा दायो गोबां जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिबांहालागै बुङोब्ला बिथाङानो दायो बांसिन साबस्क्राइब मोननाय हिन्दी लेभेलाव बुंदों दै नेशनेल लेभेलाव इंलिश लेभेलजों बुंनाय बेलेग दङ आरो बे जाबाय हिन्दी लेभेलाव ओमफ्राय इंलिश लेभेलाव बुङोबा जाबाय इंलिश मेकारानो जाबाय नङा होमबा हिन्दी लेभेलाव बुङोब्ला नैबे बि भइसआव आरोना ओमफ्राय स' बे बि भइसआ मोनसे एनाउन्समेन्ट होदों बिथाङा गथ' फरायनाय सम जायोब्ला बे फरायनाय समखौ लानानै बिथाङा गाननाय जोमनाय माखासे मदद होनो थाखाय बोसोराव 50,000 रां बिथाङा अनसुंथाइ होगोन बिथांनि फरायनाय गाननाय जोमनाय लेखा फरायनायनि थाखाय आरोना गोबां गोजोननाय थाबाय बिनि थाखायबो बि भइसनि थाखाय बि भइस फंबायनि थाखाय थेंक इउ सो माच बि भइस नोंथाङा जे बेबायदि खालामदों बि भइसनि रियेल नेमानो जाहैबाय सन्जय दै सन्जय फंबायनि नामा बिनि नामा फंबायनि नामा सन्जय जेब्ला बिथाङा बि भइस बे भिडिअखौ बानायाखैमोन अब्ला बिथाङा गावनि मोनसे बर'नि मोनसे माबा चेनेल दंमोन बे चेनेल जों बानायोमोन बिथाङा आंखौ खोब बे समाव रायज्लायोमोन जों बिथांजों फंबायजों ओमफ्राय दायो बिथाङा गोबां माने एन्टारटेनमेन्ट खालामनानै रायजो राजानि गोसोखौ गोजोनग्लाय होनानै दिनै बिथाङा बे लेभेलसिम सौफैबाय आरोना बे बाथ्राखौ आं बुंगोन कि बि भइस नोङो जे 5 बोसोरसिम थांखि लादों आसा खालामो नोंथाङा फैगोन समावहाय जेब्ला सम जायो बेवहाय नोंथाङा गोसोखांनानै बे 50,000खौ नोंथाङा होफैगोन जाहाथे न'खर फारसेनिफ्राय रावबो बुंलायलायनाङा जाहाथे नोंथाङा गावनि निजेनो खबर लानानै बेखौ होफैयो जे बेखौ जों मिजिंथिबाय आरोना आरो फैला जे बरगयारी सारनिसिमबो गावहानो बिथाङा मानस सेरफां एकाडेमि होननाय मोनसे एकाडेमि दङ रायजो राजाफोर बेयावनो थानाय हस्टेल दंजोबखायो बेवहाय बिथाङा फ्रियैनो फरायनाय जानाय लोंनाय होजोबगोन ओमफ्राय बिनि थाखाय गोबां गोजोननाय थाबाय अब्ला आं सानो जुदि फैला जे बरगयारी सारा जुदि जानाय लोंनाय फरायनाय गासिबो लेखा टेखा जुदि होनानै फोरोंनो सानदोंब्ला अब्ला बि भइसआबो जुदि होनो सानदोंब्ला अब्ला बे बि भइसनि फैसाया ओमफ्राय बेखौ जुथुमना डिप'जिट खालामना दोननानै बिथांनि हाबा जानाय समावहाय बिथांनि बिमा बिफाया हरफानो हानायनि मोनसे जागोन आं बेखौ सानदों आरोना मानो होनब्ला ओरैबो लेखा होयोब्ला ओरैबो लेखा दामनाय बायनानै गाननाय जोमनायनि होयोब्ला अब्ला जों मानोथो गासिखौबो बाहायजोबनो फैसाखौ जों जमा खालामनाय बिथांनि हाबा जानायनि थाखाय बेखौ दोननाया मोजां जागोन आं बेखौ सानो आरोना 5 बोसोराव नायोब्ला 5×25 मिन्स 2,50,000 जायो आरोना अब्ला बे बेसां हाबा जानायसिम सुद मुल खालामनानै बेसेबांबा बुरजा जाहैगोन आरोना बेखौ आं सानो ओमफ्राय माखासे इउटिउबारफोरखौ जों नुदों मोजां खामानि मावनाय सुबुंफोरनि भिडिअफोरखौ बानायना होआ साबायखर बावहरा ओमफ्राय आबां जाबां बखिनायखौल' बानायो स' बेफोरबायदि खालामनाङा दिनै फैला जे बरगयारीमोन बायदिया बेसेबां खस्थ'यै बिथांमोना दायो माखासे इनस्टिट्युट बानायनानै बिथांमोना दिनै फ्रियावनो कर्सआवनो बिथांमोना फोरोंनो साननो नागिरदों दा बेफोरबो मोनसे गिदिर बाख्नायथाव बाथ्रा स' बेफोरखौ बाख्नायनो बागै बिथांमोना बेलेग माबा हेबनाय मानाय भिडिअसो बानायबाय थायो आरोना
आरो लोगोसे बि बयसमोन बायदिया दिनै गावनि खस्थ'जों बेसेबां रां खामायनानै दिनै 20,000 रां अनसुंथाइ हैबाय बेफोरखौ बाखनायनांगौ बागै बायदिसिना हेबनायनि बाथ्रासो बुंबाय थागोन आरो माबा मोनसे मोनबानो बेखौनो हेबनो थाखाय बाथ्रा बाहायबाय थायो गोबां नोंथांमोना सोर इउटिउबारफोरखौ बुंदों नोंथांमोना एसेबाबो मिथिखागौ आरोना बिथांमोना खालि हेबनो थाखायल' नांगौ बिथांमोना बाखनायग्रा मानसि नङा मिथिबायना बाखनायनो बिथांमोना सम गैया बिथांमोना हेबनो थाखायसो सम दं आरोना दिनै गोबां फैला जे बरगयारी सारमोन बायदि आरो लोगोसे बि बयसमोन बायदि बिथांमोना 20,000 रां हैबाय गेमस्रिमोन बायदि 20,000 रां हैबाय गाननाय जोमनाय हैबाय नङा होमबा हेनुजामोन फंबाय बिनानावमोनहा हैबाय आरो बिनि गेजेराव गोबां गेदेर दैदेनगिरिफ्रा दिनै बिटिआर सरकारा साख्रि होदों बेफोरखौ माने थेंक इउबो जासिया आरो दिनै बिटिआर सरकारा माने सारादु खुंनो थाखाय 1 लाख रां होदों बेखौबो सारादु खुंनो थाखाय जेनेबा जे बिटिआर सरकारानो बिथांमोनखौ गावथारनो थाखाय अर्डार होबाय बेबायदि नङाना स' बेफोरबायदि बाथ्राखौ सोर बुङो बेफोरबायदि बाथ्राखौ अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रासो बुङो नङा होमबा स' बेखौनो आं बुंगोन मोजां खामानि मावनायखौ बाखनायनांगौ गाज्रि खामानि मावनायखौ दुसिनांगौ गाज्रि खामानि मावनायाव समाव दुसिनांगौबो बे मानसिखौ आरो मोजां खामानि मावदोंब्लाबो बै समाव बेखौ बाखनायनांगौ आरोना रायजो राजाफोर बे नङाखि सरकारा गाज्रि खामानि मावबाय बे समावहाय बै मोनसेखौ पइन्ट अफ भिउखौल' बुंनानै बै खामानि मावनाय समावहाय मोजां खामानि मावनाय समाव बाखनायनायखौ फावसायनाय बेबायदि खालामनाङा रायजो राजाफोरनि गेजेराव बैफोरबायदि माखासे इनफ्लुयेन्सारफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव दा दङ दिनै बि बयसमोन बायदिखौनो मानो मेगन सानानै निउसाव बा बाथ्रा भिडिअ होआ निउसफ्राव होनांगौ बेफोरखौ इउटिउबार माखासे सुबुंफ्रा जुदि बखिनो लाइन मोनदोंब्ला माबा मोनसे बुंनो बखिनो मोनदोंब्ला बेफोरखौबो होफानांगौ बुंनानै होनांगौ नङा होमबा स' बेनिखायनो आं बुङो जे सोरखौबा बखिनायनोब्ला नोंथांमोना बाखनायखौबो लाफा मोजां खामानि मावनायखौबो बाखनायनायखौबो लाफा आरोना रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौबो बाखनायनाय खालि बखिनायल' सोरबा सासे इउटिउबारनिखौथ' नुबाय आं बखिनायल' खालि बाखनायनाय गैया एफा गिदिर मानसिफोर थांदों गिदिंहैदों मदद खालामहैदों बेफोरखौ बाखनायनि अनगायै खालि बे मोनसे टपिकखौनो जावबाय थानाय बेबायदि मोनसे इउटिउबार नुदों मोनदों आङो ओरैबायदि माने स' बाखनायबासो बाखनाय जाबासो बैसोर मानसिफ्रा मदद खालामग्राफ्रा मालाय एसे थुलुंगा मोनो अके बिसोरो बाखनाय होननानै बुङा जोंसो साननांगौ बेखौ नोंसो साननांगौ बेखौ जाय इनफ्लुयेन्सार जाय इउटिउबारफोर बिसोरो जायफोर बिदि मिथिया बुङो जाय ब्लगारफोर बिसोरखौ आं बुङाखै जायफोर बिनि सायावहाय जाय माबा मोनसे बाथ्रा बाहायग्रा बैसोर जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो हादोंब्ला स' बे बाखनायखौबो बाथ्राखौ बुंनो हानांगोन आरोना स' आं बेखौनो बुंगोन दिनै अनसुंथाइ होनायफोरखौबो बिथांमोना जुदि बुंनो गोसो हायोमोन बिथांमोना खालि माबा हेबनायनि बाथ्रा हेबनानै गरम खालामनाय बाथ्रा बेफोरखौ बाहायबाय थानानै बर' हारिनि बर' कमिउनिटिनि जातिफोरखौ माने बिराद माबा दुरबल खालामनो नागिरदों आरो लोगोसे जातिफोरखौ माने गावजों गाव एना एनि खालामनायनि बाथ्रा आरोना स' बैयावहाय जाथाय जाखांनायनि उनाव जायफोर मानसिफ्रा थांनानै अनसुंथाइ होदों बिथांमोनखौबो भिडिअ बानायनानै बुंनो नाजाफंबायमोन स' बेखायनो आङो रिकुवेस्ट खालामो मालायफ्रा गोबां मानसिफ्रा सोरबा खायसे इउटिउबारफ्रा बानायदों आरो माखासे सानै साथामसो आं नुदों आं क्ल'जलि नुथारो बिथांमोनखौ जे बिथांमोना खालि जावनो थाखायल' भिडिअ बानायो माब्ला जावनो माला पइन्ट अफ भिउ मोनगोन सोरनिबा चेनेलखौ माबा मोनसे पइन्ट अफ भिउ मोनगोन नामा बुंनो मोनगोन नामा स' बेखौसो नायनानै थाबाय थायो रायजो राजाफोर आरो बै मानसिफ्रा माने मालाय माने सुबुंफ्रा गावनि रांफोरखौ लानानै जे डनेसन हैदों मदद हैदों बेफोरखौ बिथांमोना बाखनायनो सम गैया बेफोरबायदि बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि खालामबाय थानाया गोबां हारियाव अर सुनाय बायदिसो जायो गोबां बेवहाय माबा दावराव दावसि खालामनायसो जायो नोंथांमोनानो साननानै रायजो राजाफोर स' जाय मानसिया खामानि मावदों दायनिगिरि बै दायनिगिरि खामानि मावग्रा बैबायदि जुदि सरकारा दायनिगिरि मावदोंब्ला बेखौ दायनिगिरि होननानै बुंनानै लोगोसे आरो जुदि बिथांमोना मोजां खामानि मावदोंब्ला मोजां खामानि मावनायखौबो बाखनायनांगौ आरोना रायजो राजाफोर बेखौ बुंनांगोन आरोना स' खालि मोनसेल' एकदमबारे बेखौनो हेबनानै थाबाय थायोब्ला बे मोजां आरो बुजिनां सुबुंनि आखु नङा आरो बे मोजां आरो बुजिनां रायजो राजाफोरनि मोजां सानग्रानि आखु नङा आरोना मानसिया एडजास्ट जानो सोलों जुदि एडजास्ट माब्लाबाबो जिउ जानो हाया अब्ला बे मानसिया माब्लाबाबो साक्सेस जाया रायजो राजाफोर आंनि आंगोनि भिउवार्स फंबायमोन बिनानावमोन आब'मोन आदैमोन मादैमोन एडजास्ट जानो सोलों मिथिबायना एडजास्ट जानो सोलोङाबा माब्लाबाबो जिउआवहाय साक्सेस जाया मोनसेल' पइन्ट अफ भिउजों माब्लाबाबो थांनो नाङा रायजो राजाफोर आखाइनि आसिया जेरै समान नङा थिग बेबायदिनो गासिनिबो साननाय हनायाबो एखे नङा लोगोसे गासैखौबो नों मोनफ्रोमबो समाव नोङो एखे पइन्ट अफ भिउ आरो नों बुंनो हाया स' बेनो कि बाथ्राया स' जोङो गासिबो खौसेथि थांना थानोब्ला जोङो बेफोरबायदि बखिलायनायखौ माने बन्द' खालामलायनानै बा माबा मोनसे सोंखारिलायनायखौ बन्द' खालामलायनानै जोङो बैफोर बाखनायनायखौबो लाफानांगोन आरोना रायजो राजाफोर जों बैबो इउटिउबार्सफोरखौ आं खावलायो बेखौनो रिकुवेस्ट खालामो बिथांमोना जाहाथे मोजां खामानि मावनायफोरखौबो बिथांमोना फोसावो जाहाथे एफा मोजां बिथांमोना गिदिर बिथांमोना एफा जास्टिस खालामनानै जों बर' रायजो राजाफ्रा जास्टिस खालामबाय लामा थाबायहैबाय जास्टिस खालामबाय
थाबायबाय आंबो थाबायफालायबाय बिनि गेजेरजों जोङो माबा मोनसे साख्रि मोनदों बेफोरनि सोमोन्दैबो बुंनानै होनांगौ मोजां मोनाखै नंगौना नङा मोजां मोनाखै जोङो जास्टिस नांगौ जोंनो न्याय नांगौ सासपेन्ड खालामनांगौ बाट बिनि गेजेराव थेंक्सखौथ' जासिनो हायो साख्रि होनायनि थाखाय जोंनो न्याय नांगौ जोंनो जास्टिस नांबावगौ बेखौथ' बुंनो हायो बाट थेंक्सखौबोथ' जासिनो हायो दा फैला जे बरगयारी सारमोन बायदिया दिनै गावनि फरायसालियाव 12 क्लाससिम फरायहोनाय बाथ्राया मामुलि नामा बोसोरसेयाव फरायनाय जाय मानसिफोरा फरायसा बिथांमोना मिथिगौ एडमिसननि फिसा बेसेबां लायो लेखा फरायनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बेसेबां थाङो बेखौ मिथिगौ क्लास 12 सिम फरायनाय बाथ्राया मामुलि नामा बेफोरखौ बाखनायनो सम गैया बिथांमोनहा बखिनोल' सम दङ बि-बयसआ 50,000 रां होनो नागिरदों बे मामुलि बाथ्रा नामा 20,000 रां डनेसन होबाय बे मामुलि बाथ्रा नामा बेफोरखौ बाखनायनो बागै बिथांमोना माने बखिनायल' आरोना स' बेफोरबायदि बाथ्राखौ गारनांगौ बे सासे बुजिनां बाथ्रा इउटुबारनि बाथ्रा नङा बे आं सानो आरोना स' सासे बुजिनां जानोब्ला माने बैफोर बाथ्राखौबो लाफानांगोन गासैखौबो दुसिनोबो नांगोन सोरखौबा सोंखारिनाय बाथ्राखौबो सोंखारिनांगोन जुदि बिथाङा गाज्रि मावदोंब्ला खिन्थु आरो बाखनायनोबो रोंनांगोन मिथिबायना बे होमबासो बै सासे गुन गोनां सासे इउटुबारनि सुबुंनि बे मोनसे आखल आरोना आं बेखौ आं सानो नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया खिन्थु आं बेखौ सानो आरोना जुदि दा मोजां खामानि मावदोंब्ला बेखौ बाखनायनांगोन गाज्रि खामानि मावदोंब्लाथ' बेखौ जों बुंखानांगोन आरोना आं बेखौ आं सानो दे पार्सनेलि नोंथांमोना रायजो राजाफ्रा मा सानो आं बेखौ जेबो बुंला स' आंनि फारसेनिफ्राय आंनि अपिनियनखौ बेखौ बुंबाय खुलुमनाय थाबाय आं बेखौ जोबथानायाव बुंबाय अनिसा मोसाहारि एबा रुंसारि जोंसार मोसाहारिनि एबा हेलेना मोसाहारिनि फिसाजो बेखौ जिखिनि फरायनो थांखि लादों बि-बयस आरो फैला जे बरगयारी सार आरो बिथांमोनहा जे बि-बयस फंबाया जे थांखि लाबाय बिनि थाखाय थेंक इउ गोबां मोजां आं आखाइ खबबाय आरो लोगोसे फैला जे बरगयारी सारनि थाखायबो थेंक इउ स' माच नोंथांनि बेफोरनि थाखाय आरो जे जायफोर मानसिफ्रा अनसुंथाइ होदों बिनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो सारादु खुंनो थाखाय 1 लाख रां हरनायाबो बिराद गिदिर बाथ्रा बिनि थाखायबो बिटार सरकारसिम थेंक इउ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे स्टुडेन्टफोर कलेजनि स्टुडेन्ट इउनियनफोर गासिबो बिथांमोना थांनानै जे धरना हैबाय बिनि थाखाय थेंक इउ स' माच जोंनो नांगौ वी वान्ट जास्टिस जों जाय मानसिफ्रा दायनिगिरि बेखौ जोङो साजा होखाथारनांगौ बे हें जानांगौ नङाबा बे फासि सासपेन्ड जानांगौ आरोना रायजो राजाफोर ओमफ्राय आं बेखौ बुंगोन दायो जेसेबांखिनि गोसो जादों बिथांमोना मदद हैनो हागोन जोंनावबो दायो 33,000 जाहैबाय स' नोंथांमोना मदद होनो गोसो जादोंब्ला नोंथांमोनाबो प्लिज अननानै जोंनि मबाइलाव हरबानो जाबाय जोंना गुगोल पे 9476977067 रायजो राजाफोर स' मोजां खामानि मावनायाव बाखनायनायखौ बावगारनाङा आरो नों जुदि दुसिनो रोंदोंब्ला नों जुदि सोंखारिनोबो रोंदोंब्ला नों गुबुनखौ बाखनायनोबो रोंनांगोन अब्लासो बे सासे गियानि सुबुंनि माने मोनसे आखल होननानै बेखौ जों मोन्थिनो मोनो आरोना रायजो राजाफोर आरो बुंनांगौथ' गोबां दंबावो आं बुंबावगोन बे बाथ्राखौनो बुंनानै आं दोनथ'नो थाखाय खुलुमबाय रायजो राजाफोर थेंक इउ स' माच